खुलुमबाय लोगोफोर आंनि बे दिनैनि मनिस्टा बसुमतारी इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेबसे गोदानै बरायलायबाय आरोना आसा खालामो नोंथांमोना आंनि बे दिनैनि गोदान भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन आरोना ओमफ्राय जायफोर गोदानै फैदों अननानै साबस्क्राइब खालामनानै होदो आरो बेल आइकनखौबो थुनानै होदो जाहाथे आंनि गोदान आपडेटफोरा नोंथांमोननिसिम सहैयो आरोना बिदिब्ला भिडिअखौहाय आं स्टार्ट खालामसै आरोना लोगोफोर नै हिन्जाव गोदान लायदोंमोन आरोना ओमफ्राय नै फैबायानो डाटा खर्टाया फैबायानो आरोना लोगोफोर ओमफ्राय दा इसोरखौ वेलकाम खालामसिन आरोना हिन्जाव गोदान हौवा गोदानखौहाय ओमफ्राय नै बेनो आरोना लोगोफोर गारिया हिन्जाव गोदान हौवा गोदाननि गारिया नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरोना लोगोफोर Maria? Video coreano. न'नि मन्दिरावहाय लाबोगोरसिगोन आरोना लोगोफोरनि हिन्जाव गोदानखौहाय ओमफ्राय दा लांफिनगोन आरोना दिनैनो आरोना हाबाया दानसिगोन आरोना दसे उनाव थानानैहाय हाबाखौहाय ओमफ्राय रिसेपसना गाबोन जागोन आरोना लोगोफोर दिनै हाबाल' आरोना बिदिनो मोनायाव आरो ओमफ्राय रिसेपसनखौ गाबोनहाय खालामदों आरोना लोगोफोर ओमफ्राय नै हिन्जाव गोदानखौ ओरै बरायबोबाय आरोना न'नि मन्दिरावहाय आरोना खुलुमहोनानैहाय दा लांफिनगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो जोङो ओइथिं थांथ'नोसै आरोना लोगोफोर डाटा खर्टा फैनायफोर आलासिफोरखौहाय नायनोसै आरोना लोगोफोर नोंसोरबो नायबानो जाबाय आंजों लोगोआव ओमफ्राय नै आबैया सोंदोंमोन दासो फैदों नामा होननानै ओमफ्राय आङो दासो फैदों होनबाय आरोना दासो सफैखादोंमोन आरोना लोगोफोर ग्रोब लोगो मोनफैदों जोङो डाटा खर्टाफोरखौ हिन्जाव गोदान लागोखौहाय ग्रोब मोनफैदों आरोना लोगोफोर ओमफ्राय नै नोंसोरबो नायदो आरोना डाटा खर्टाफ्रा मायदि फैदोङो खाथिनिनो आरोना लोगोफोर नायदो नै लैहोर फैदों लोगोफोर डाटा खर्टानि बुरजायानो आरोना एसेनि आलासिफोरा फैदोङो लामाया एसे फिसा जाबाय आरोना लोगोफोर नायदो आरोना लोगोफोर जोंनि बर'नि हाबाखौ माबायदि जायो नोगोद मोजां साजायखादों आरोना लोगोफोर नै ओरैनो लामा गैलायलायला आरोना
लामा गैथ'आ मन्दिराव थांदों बिसोरखौ ओरै थोनहरगोनदां ओंखायनो थाथ'दो ओमफ्राय लामा गैयामोनबा दहाय बिसोर थांदोंमोनबा बिथिंसो थोनहरदों नै आब'आ हनै हनै खर'आव हाबोदान 다시 저기도 너무 있다래. गोलोमनायजों माबा जोब्बाय बेलेग महलाव फैनाय जोंबो ओंखाम संग्राखौ नायफैदों सोरियो बेयो सोर बयबो जाजोबबायना बे सोर ए सोर दासो फैखादोंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय नै ओंखाम संग्रा ओंखाम जाग्रा महलखौहाय नायफैबाय आरोना दसे ओरैनो आइजोंहाय आइया दहायनो फैदोंमोन आरोना लोगोफोर मैगं एरि हानो ओमफ्राय दामना थांफिनगोन आरोना लोगोफोर हाबा दाननायखौहाय नायनानैहाय थांसिगोन आरोना जोङो ज'नो नै ओंखाम जाग्राया ओरै मोनसे आरोना लोगोफोर फारनै ओमफ्राय ओइ फार्स्टनियावहाय बेयो भेजिटेबोल आरोना लोगोफोर बेदर जानायनि ना बेदर जानायनि जायखिया भेजिटेबोल माखौ होनो नोंथांमोना मिन्थिखागोन नै बेनो भेजिटेरियाननिया लोगोफोर नै ओमफ्राय दायो थांसैला जोङो आलासिफोरखौहाय नायनोसैलाय आरोना लोगोफोर
नै लोगोफोर जा मोजां साजायखादों आरोना नै बेयावनो फज'गोन आरोना गाबोन रिसेपसननि थाखाय आरोना लोगोफोर गाबोननि भिडिअखौबो आं ससे लगायनानै होगोन आरोना ओमफ्राय नै दायो हिन्जाव गोदान हौवा गोदानखौ फज'बाय आरोना लोगोफोर दायो नै जैग' होसिगोन आरोना हाबा होसिगोन नोंथांमोनहाबो नायलांदो नै फज'बाय लोगोफोर ओमफ्राय बे हाबा जानाया जोंनि गामियावनो आरोना लोगोफोर जोंनि गामियावनो एकदम गामि खाथि आरोना लोगोफोर दरनै गामिजों जोंनि आरो इसनि गामिजों ज' लोगो नांनानैनो हाबा मोनसे खुङो आरोना लोगोफोर हाबा खुङो नोंथांमोना नायलांदो आरोना लोगोफोर आं ससे सला बिदिनो दिन्थिनो नाजागोन आरोना आङो ससे होबाय आरोना लोगोफोर नङाबा भिडिअआ गोलाव जाद्रायगोन आरोना नोंथांमोनहा बेखौनो नायलांदो आरोना दायो बोरमा लासोसिगोन लोगोफोर हिन्जाव गोदान हौवा गोदान गसंहोनानैहाय सिन्दुर ओमफ्राय बिदिनो मंगल सुत्र गानहोसिगोन आरोना लोगोफोर बिबारखौ आखायाव लाथ'बै साइडआ खुलुमगोन लरि दै लरि बिबारखौ सोनानै खुलुमबाव दे जाबाय दानिया नेरसोना सोदो दानिया आसथाम गानहोयोबा गानजाबाय दाना माला माबासो बैखौ गुरुनिखौ थिखांथ'नांगोन ना गुरुनिखौ थिखांथ'नांगोन गुरुनिखौ सिङाव हाबोखैथ' सिङाव हाबनांगौ सिबिनाय आरो अनजाथाव हाबा बेब'हारि फारामाथि हाबाखौ मावफुंनो हानाय बायदि जोंनि गोसो गोरबोखौ अराय गोथार लाखिनानै गोरबो सिंनिफ्राय अनजिमा गैयै स्रां गियान सोमजिहोदो जोंनि गोरबोआव सैलायै आकेश एबा
दायो जोब्बाय लोगोफोर दायो हिन्जाव गोदान हौवा गोदान बयबो बोर होसिगोन आरोना लोगोफोर दाथा खरथा लागोआ हिन्जाव गोदान लागोआ बोर होनानै बिदाय होनानैहाय माबासिगोन आरोना लोगोफोर थांसिगोन हिन्जाव गोदान हौवा गोदानखौ जोब्बाय आरोना लोगोफोर दायो ओमफ्राय आंबो सिखारथ'नोसै दायो बाहेरायाव दसे ओंखारबोबाय आं लोगोफोर जिरायथ'नो बानानै ओंखारबोबाय नै ओमफ्राय गेटनि डेक'रेसनखौ नायदों नोंथांमोनहा माबायदि नै दहाय सानाव बारा मोजां नुवासै ओमफ्राय नै आब'मोनखौ लोगो मोनबाय आरोना इसोरो हिन्जाव गोदान लायनो थांफादोंमोन आरोना ओमफ्राय दाबावैसो सफैदों बिराद ओंखाम उखैबायनो आरोना लोगोफोर ओमफ्राय बिसोरो ओमफ्राय दायो ओंखाम जानो थांसै आरोना जोङो ज' जाथांसै आरोना आङो ओंखाम जाहैनोसै दा टाइम जाबायना आरो साराय 8 जाबायानो लोगोफोर दायो नै जानो जेरैबाय जोङो ओंखाम जाग्रोना लानोसै आरोना ओमफ्राय नै नायदो मा ओंख्रि होनानै लादो दायो जों जाथ'नोसै ओमफ्राय नै जाखांबाय बारा लाबाय थादिया ओमफ्राय नै जोंहा गारियाव दसे जिरायथ'बाय आरोना लोगोफोर आलासिफ्रा थांजोबलायबाय आरोना लोगोफोर मा होनो जोंहा गिदिंनायखौ नुवासै आरोना लोगोफोर सात पेरा लानायखौ नुवासै जोंहा
सात बेरे ना मा होनो बेखौ लानायखौ नुवासै आन्दायबाय जोंहा ओंखाम जानानै ओमफ्राय लोगोफोरनो बे अखानायैनो आरोना लोगोफोर आङो अखानायैनो रिसेपसननिखौहायबो बुजाबनानै होबाय आरोना बेयावनो बिराद गोलाव जाबाय आरोना भिडिअआ नोंथांमोना नायनोसो आंगोलायसिगोनदां बेयावनो लगायफाबाय आङो ससेल' लाखादों आरोना अखानायैनिखौहाय बारा गोलाव लायाखै आङो थ' जोङो ज' ज' ओंखारबोबाय आरोना लोगोफोर गामिनि गोजा आरोना ओमफ्राय नै बिनानावबो दंफैयो खाथियावहाय लाबोफादों आरोना न'आवहाय रावबो गैला नालाय गासिबो फैजोबखाबाय हाबायावनो जाहाय मोनाबो दहायनो मैगं हानो फैदोंमोन आरोना फुङावनो ओमफ्राय दा बेलासि थांफिनगोन आरोना बिसोरो थांनानै आराम रेडि जानानै फैफिनगोन ओमफ्राय जों फैग्रोबाय आरोना थाबायबोयै आंहा मैखि खिबोजोब्बाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नायदो आंनि देलायनाया माबायदि सिम्पोलथार आरोना लोगोफोर ओरैनो लिपस्टिक खेरा गाननानै फैदों आं माला गाननानै फैदों आरोना लोगोफोर ओमफ्राय नै सफैबायानो लोगोफोर नैबे फार्स्टनि जिरायनाया बेनो आरोना हौवा गोदाननि बिमाया बेनो ओमफ्राय नै जों सिङाव हाबबोबाय महल सिङाव एकदमबारे राजा रानिनि बायदि मोनखायो आरोना हाबबानो हिन्जाव गोदान हौवा गोदान ओइयाव जिरायदों आरोना लोगोफोर फार्स्टनि भिडिअ नुगोन आरोना ओइलायनि वाव मा जि गावदांदां नुहुरखोलै ओमफ्राय नै बेमफाथि दामग्राफोरा इयावनो जिरायदों आरोना लोगोफोर ओइनो हिन्जाव गोदान हौवा गोदाना जोबोद समायना नुदों आरोना गावदांदां अखाफोर बायदि नुखाबाय थ' बिदिब्ला नायलांदो आंनि भिडिअखौहाय होखादों आरोना लोगोफोर ओमफ्राय जोङो ओंखाम जाफैबाय ओमफ्राय जाखांबाय आं बेखौनो लाबाय थायासै ओमफ्राय नै बिनानावबो ओंखाम जादोंमोन बेखौ दसे नेथ'बाय आङो ओमफ्राय बेबो जाखांबाय आरोना लोगोफोर दसे जिरायफैयो जोङो ओमफ्राय जाखांनानै बिनानावजों आब'मोनबो दङ आरोना एसे जिरायबाय